दिनै 14 नं चिरांदुवार इउपिपिएल ब्लक कमिटिया सेथि मावबादा हाबाफारि खुंदों। चिरां जिल्ला सान्थिफुरनि रुनिकाटा सान्थिफुर समबाय समितिनि मावख' लांगोनायाव सानसेनि हाबाफारि लानानै सेथि मावफारि मावबादा खुंफुंदों 14 नं चिरांदुवार इउपिपिएल ब्लक कमिटिया। बे हाबाफारियाव फुंबिलिनि 8 रिंगा 30 मिनिटाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोदों 14 नं चिरांदुवार इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिया। आरो फुंबिलिनि 8 रिंगायाव रुंसारि आरो मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बावजेनो 14 नं चिरांदुवार इउपिपिएल ब्लकनि लेङाइ आफादगिरि सोमनाथ सुबिदि शर्माया। बेजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनदों बिटिसिनि इएम रनजित बसुमतारिया। आङो गिबियाव जोंनि खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुंबिलिनि आं साबायखर जासिबाय जे जोंहा दिनैहाय मोनसे गिदिरथार थांखि लानानै जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ बा 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जे जोङो जोंनि बे ब्लक कमिटिनि जे गोदानै दाजानाय बिबानगिरिफोर, प्राइमारि कमिटिनि गोदानै दाजानाय बिबानगिरिफोर आरो जोंनि माखासे बिसिडिसिनि जे गोदानै बिबान मोननाय बिथांमोनखौ लानानै जों मोनसे सेथि मावफारि मावबादा बेखौ जोङो लादों। दा बिनि गुबै थांखि आरो नोजोरा बेनो जागोन जे जोङो दिनैहाय जोंनि इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि जे सरकार, पिटिआरनि जे सरकार, बे सरकारा खावसे बोसोर जा बाबेनलांबाय आरो बे खावसे बोसोर बाबेनलांनायनि उनावहाय जोङो दिनैहाय सरकाराव थानानै बा जोंनि इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि जानानै जों दा मा खामानि मावनो हाखो बे बाथ्राफोरखौ जों निस्सय दिनै सावरायगोन। आरो जोङो थांनाय 2020 मायथाइयाव जोंहा बिटिसिनि बिसायख'थि जादोंमोन। बे बिसायख'थि जानाय समावहाय जोङो रायजो राजाफोरनो मोनसे खोथा होबोनाय दंमोन जे जों मोनसे भिजन डकुमेन्ट जों खालामदोंमोन। बे भिजन डकुमेन्टनि सायाव जोंहा निस्सय दिनै सावरायनानै जों मा खामानिखौ मावफुंनो हाखो हादिया बेनि सायाव जोङो गोथौयै सावरायगोन। लोगोसे जोङो जोंनि नैबे ब्लक कमिटिनि जे मावसम 2022 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम जे 3 बोसोरनि जे मावसम, बे मावसमाव जोङो जोंनि भिजन आरो मिशन जोङो मोनसे लाबोदों। बाहाय जोङो बे भिजन आरो मिशनाव जोंनि बे 14 नं चिरांदुवार समस्तिखौ जों माबायदि जौगाखांनाय लाबोनो हायो, बिटिआर एकर्डआव थानाय माखासे दफाफोर, बे दफाफोरखौ जोङो बे समस्तियाव बोरैहाय जोङो लाबोनानै मावफुंनो हायो बेनि सायाव जों मोनसे थांखि लादों। लोगोसेनो जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ जे जोङो फैबाय थानाय समाव जोंनि हाबाफारिया मा जागोन, जों मा हाबाफारि लानानै खामानि मावलांगोन बिनि सायाव जोङो दिनैहाय रायजो राजाफोरनो जोङो निस्सय फोसावगोन आरो जोङो जयैनो सावरायगोन। जों आसा खालामदों जोंनि बे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलखौ जोङो लुखांनायाव निस्सय जोंहा खौसेयै जों खामानि मावनांगौ दं होननानै जों सानदों। आरो जों आसा खालामगोन जायफ्रा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन, जोंनि बिटिआरनि जा चिफ आरो इउपिपिएलनि जा आफादगिरि सार प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैनायनि बाथ्रा जों आसा खालामगोन। बिथांनि गेजेरजों जों गोबां बाथ्रा जों मिथिनो मोनगोन, जों बेखौ मिजिं खालामदों। लोगोसे जोंनि इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि आरो लोगोसे जोंहा रायजो सभानि एमपि जा रोनगोरा नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। जोंनि बिटिआरनिनो सासे एमसिएलए लोगोसे चिफनि जा पलिटिकेल सेक्रेटारि जा माधब चन्द्र सेट्रि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो जों आसा खालामदों जोंनि बिटिआरनि जा इएम श्रीजुत रनजित बसुमतारि बिथाङाबो निस्सय बाहागो लागोन। आरो बिथांमोन बाहागो लानायनि गेजेरजोंनो जों निस्सय दिनैनि नैबे सेथि मावफारि मावबादा बेखौ जोङो मोजाङै खुंफुंनो हागोन बेखौ जों मिजिं खालामो। जोङो दिनैहाय बुंनांगोन जे जोङो से खावसे बोसोर थांनायनि उनावहाय जोङो मिजिं खालामदों जे बिपिएफ सरकारा दिनै 17 बोसोर खुंदोंमोनब्लाबो बे ओनसोलखौ जेरैबायदि लुखांनांगौमोन बेबायदि लुखांनायाव बिथांमोना निस्सय हायाखै। जोङो से खावसे बोसोराव जोङो जथेस्थ' जोंनि बे ओनसोलखौ जोङो लुखांनायाव जोङो दावगादों होननानै जों बुंनो हायो। नोंथांमोना थांखि लादों नामा गुबुन ब्लकनिफ्राय नोंथांमोननि ब्लकखौ जौगाखांनाय एबा नोंथांमोननि ब्लकनि आन्दाराव थानाय जेसेबां गामियारि ओनसोलफ्राव जौगाखांनाय बेखौ मोनसे जौगाखांनायनि मोनसे मिशनफोर लादों नामा, बेफोरबायदि थांखि दं नामा? जोंहा साबसिन ब्लक होननानै बेफोरबायदि मिशनफोर लादों। जोङो दिनैहाय बेखौनो बुंनांगोन जे जोङो दिनै 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनिफ्राय जोङो चिरांदुवार मोनसे मास्टार प्लेनिं जों खालामदों जे चिरांदुवार इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट प्लान जों मोनसे खालामदों। आरो जोङो मोनफ्रोमबो गामिखौनो मोनफा मोनफा मिशन मास्टार प्लान खालामनायनि जोंहा बाथ्रा लादों।
आरो जों बे मिशन मास्टार प्लानखौ लानानैनो जोङो निसय दावगालांगोन बेखौ जों मिजिं खालामो आरो दिनैहाय जोङो 50 सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गल्स जों बेबायदि ब्लक कमिटिया जोङो थांखि लादों जों आसा खालामो बे जोंनि मिशनफ्रा जोंनि बिथांखिफ्रा निसय जाफुंसार जागोन आरो जोंनि ओनसोलखौ लुखांनायाव जोङो बयनिख्रुइबो दावगासार जानो हागोन बेखौ जों मिजिं खालामो। जब कार्ड आरो अरुणोदय बायदि आसनिनि गेजेराव रायजो राजाफ्रा बेसेबांसो मोननो हादों आरो बेसेबांसो मावनांगौ दंबावो नोंथांमोनालाय? जोङो दिनैहाय बुंनो हायो जे जोंनि जब कार्डनि गेजेरजों जथेस्थ' जोंहा नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव गासै 9था बिसिडिसि दङ बे 9था बिसिडिसिनि गेजेरजों जोङो जथेस्थ' दिनैहाय जब कार्डनि खामानि जों रायजोफोरनो होनाय जाबाय आरो जथेस्थ' दिनैहाय नोङो जानो थांगासिनो दङ बेखौ जों बुंनो हायो। जों आसा खालामनो हायो जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि सिङाव अरुणोदय स्किमखौबो जोङो जथेस्थ' रायजो राजाफोरनिसिम जोङो होनो हाबाय बेखौ जोङो मिजिं खालामदों आरो आद्रा माखासे बाखि दंबावो बेखौ जोङो निसय होनो थांगासिनो दं जों बेखौ मिजिं खालामनो हायो। जों आसा खालामगोन नैबे जोंनि सरकारनि गेजेरजों जोंहा नैबे समस्थियाव 2000नि बारा जोङो जेनेबा PMAYG थामहिनबा खासा न' दिनै जानो थांगासिनो दङ आरो जोङो बे खासा न'नि गेजेरजों साफ्रोमबो न' गैयै सुबुंफोरनो जोङो न' होनो थांगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों निसय रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामगोन जों रायजो राजाफोरनि सहाय मोनगोन बेखौ जों मिजिं खालामो।